दिनै भारतीय जनता पार्टी दतमा मण्डला दहाय फुंनि बेलायावहाय बै प्रेमनगर बार'गरा गामियावहाय जयनिं हाबाफारि लादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव टटेल जोङो 40 नखर बिथांमोनखौ जों दहाय जयनिं होबाय आरो भारतीय जनता पार्टी दलाव जों बजबनानै लाबाय। आरो बिनि उनावहाय जोङो गोजोनस्रि बाजारनिफ्रायबो जोङो दहाय 7 नखर बिथांमोनखौ जों जयनिं होबाय। आरो दा नैबे जोङो दतमानि मावरिया गाव गामियावहाय जोङो टटेल 13 नखर फेमिलिखौ जोङो दिनै जयनिं हाबाफारि होनाय जाहैबाय। दा बिथांमोन आरो बिनि उनावहाय दा दसे उनाव जाबावगोन मोननै जायगायाव, दा हरै उत्तर ओनसोलाव। दा बेखौ जों खालामनो थांगासिनो दङ। दा बेखिनि जों हाबाफारि लानाय जाहैबाय दिनैनि दिनावहाय। दा बाहाय जोङो बुंनांगोन जे भारतीय जनता पार्टीया दिनै रायजो राजाफोरनि जोबोद अनसायनाय मोनदों। बिसेसके जों दतमा मण्डलावहाय दिनैनि दिनावहाय फ्राय रायजो राजाफ्रा ज'यै जोंनि भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै जयेन जागासिनो दङ। आरो आं बेखौनो मेसेज होगोन, फैबाय थानाय समावहाय जोंनि दतमा मण्डलाव जोङो भारतीय जनता पार्टीया एखे स्ट्रंलि इलेक्सन गेलेगोन आरो जों देरहागोनखौ फुरा रोखा पिक्चारखौ जों नुनानै दङ। दिनै मिडिया सारमोननिसिम जों मोनसे फोसावनो नागिरदों। जों मावरा गामि जानानै जोङो दिनै बिजेपि पार्टीखौ मोजां मोननानै जोङो गामिनि माखासे पार्टीनि बिपिएफ आरो ज' जोङो आंनि न'खरावनो जोङो बिजेपि पार्टीखौ मदद होनो थाखाय जोङो गामिनि जानानै ओंखारबोनाय जाहैबाय। मानो होनोबा दिनैहाय भारत सरकार आरो आसाम सरकाराव बिजेपि दोलोआनो जेरै सासन खालामदों, थिग बिदिनो जोंबो दा आसा खालामनानै जोंबो दतमा समस्थियाव जोंबो जोंनिनो मनरन्जन सारखौ देरहाहोनो थाखाय जों दा गाजा गोमजायै जों दा जगदान होनाय जाहैबाय। बेखिनिखौ बुंनानै आङो मिडिया बिथांमोनसिम आंथ' सिगाङाव बिपिएफ दोलोआव आङो 2005निफ्राय फैयै फैनायजों दिनैसिमाव आङो बिपिएफआव दंमोन। नाथाय आं दिनै आङो ओरैनोथ' सिगाङाव आङो बिसिडिसिनि मेम्बारबो जाबोदों। बिनि उनावहाय नैबे दाथ' जोंनि सरकार गैया हिसाबै बिपिएफ सरकार गैयैयाव आङो ओरैनो जेनेरेल पाब्लिक बायदि जानानै थादों। ओरैनो पदफोर दङ माबायाव बिसिडिसि लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव। ओमफ्राय दा कार्जकथि गैयैखाय जोङो ओंखारनाय जायाखै। दा ओंखायनो जोङो दिनै जोङो बिपिएफ हान्जामोन सिगाङाव, दा जोङो आंजों लोगोसे गामिनि माखासे जोंनिनो मावथि सांग्रां बिथांमोनखौ लोगो लानानै आङो बिजेपि सरकाराव जगदान होनाय जाहैबाय आरोखि। दा जोङो मावरा गामिनिफ्राय जों दिनै 13था नखरा फैग्रोनाय जाहैबाय आरो उनाव लासैनो जों फैबावगोन। मानो होनबा जों दा सिगां हाबग्रोनाय जाहैबाय। लासैनो जोंनि मावनायखौ नुबासो रायजोआ फैगोन। जों दा ओंखायनो जोङो आगानसेबाबो आवगायग्रोनाय जाहैबाय आरोखि दिनैनि दिनाव।